롱기나 피사 니네 능 가능인가 다우 비매야 제래 피사 부르 코코 알아 에르만 자흐다 빕드는 앙부 자흐다 하이 니네 앙니니다 나오고 피사니 못하는 이유는 막시 해고사이 롱기나 피사키 정코 그스 강된다 롱기나 피사 앙니 그스가 니네 많이 가는 콜로 그스 강바이 능 숙기도 못하고 나 허렁이나 파 허네 설비등 롱기나 피사 비바이 아야 롱기나 피사 능 फैफिनबाय मा जानानै माब्रै गोदाव सोरावमोन फैफै फिसा आयै आं सानस्लाबनो हायो गोरोन्थि नों माबोरै खालामफ्लांबाय आयै गोरोन्थि फिसा आंखौ निमाहा होदो मानो बिदि गोदाव सोराव जाबोखो नों फिसा मालाबानि बिदि जाथारबाय फिसौआ फै फिसौ फै आं बामनि आयै फिसौलाय सनालाय बिब्दिब्लाहाय आंखौ निमाहा होमारबाय रंगिना फिफा फिसौआ नै गिदिर देरथारबाय आयै फिसौआ गिदिर देरथारबाय नोंबावसो जाबाय नोंबावसो आबौसो आइ आबौसो गोमोन ओंखारबाय आबै एम्फौआ गोमोन ओंखारबाय आबै दासो दिनैसो ओंखारदों एम्फौआनो एसेल'खा एम्फौआनो एसेल'सै ए मादै आंथ' नुथाराखै एम्फौआ बेसे बुरजा दङथाय दिनैसो फैथारदां दे होमबालाय थ' नायनोबालाय थौ नायहैनि ए माथो एसे साबथावथावलाय एसे बुरजायानो दा बेनो आंना बैसाङा बिसेल'खा माखासेयाबो दिनैनो ओंखारगोनदां ओंखारबायहाय ओंखारबावनांगौ थौ जिरायहैनोसै थौ मादै बेयावनो जिरायदो दे जागोन दे मादै बुरि मानसि मेंलायलांबाय बे एम्फौ लानायाबो खम नङानोलाय जोबोर खस्थ'थार आयौ खस्थ' नङाब्ला आंना फिथोबा मेरला दंथारोमोनहाय मादै मैया फायखारि फैदोंमोन दामखौनो होनो नागिरा ओंखायनो हराखैहां गावस्राबा क'क्राझार उदालगुरियाव लांनानै 300 गाहाम रां मोनो हरैयानो हामदोंहाय बिदिब्ला नै बिबारि बिमा माथो जाब्रांनि फिसाजो रंगिनाया अरुणाचलाव जि दानो थाहैनायालाय माथो बोरैबा बोरैबासो खोनादों औहाय सोरबा क'क्राझारना उदालगुरिनि सोरबा ट्राइबारनो हनै हाबा जानानै गारजाबायनो अ माथो गथ'आनो देरलायबायनो माब्रै जाखोथाय जोंहानाबो थांनो नागिरदोंमोन गोबांखौनो बिदि खोनानायखाय आं हगार हराखिसैहाय गामिफ्रावबा मेरला रुवाथि सोंफैलायबाय थायो
हगार हरैयानो हामथारदोंहाय मालायनि खोथाखौसो रायलायफ्लांलाबायबाय नंगौआनो आरो थ' होमबालाय न'फ्रावबो मेरला खामानि दंसोगारथारो थादो आबै दे थांदो होनबालाय 야수! 야수? Raman dato ya hiuna lagi. Let's surum nai. Rongi na keke di pini. Aru ama ke phal paise. Normai ke ase suali ase. Aru ama ke phal paise. Ra. Ami sob kota gom paise. बिब्दि नङालै आं रंगिनाखौ गोसोथोखायामोन आं नोंखौसो मोजां मोनखायोमोन दा रंगिना खारनायखाय आंनो साबसिनसो जाबाय आं नोंखौनो हाबा लाफिनसिगोन दा ओ साला अरुणाचलत आहि आदि सुवाली सादी करिब लास नाय सरम नाय र আজি ঠিক কৰি এৰিম টাটো তাজা টাগিৰ জলদি আইবি ৰামনা আমাক বিয়া কথা কৈ আছে তাক টেক্সি পিটিবি টাটো আহিবি আহিবি লৈ যাই পিনি টেক্সি মাৰিবি মাৰিবি আৰু মাৰিবি তাজা আৰু মাৰিবি এই মাৰ আৰু মাৰ তাতো তাজা এইটো জানিবি বেলেগ জাগাতেই মাৰিব লাগে ইয়াতে বিয়া দেখিছে ओइ बोराय नै गथ'खौ लांफै आबैखौ फै आबै फै दे आं गरायजानि फै आबै दे गराय गाखोदो आबौजों गराय गाखोदो दाबोद गराय दे आबै दे आव गराय आबै आं सिथ्लासिमनि आव आबौजों गराय थांगोन। आबै गराय आबै न' बोराय नोङो गथ' सासेखौनो लानो रोङा रथलाया दा बे रंगिना न'आ बबेथि अ रंगिनामोननि न'आ ना नैबेनिलै फंबाय अबेनिफ्राय फैदों नोंलाय आं इटानगरनिफ्राय फैदोंमोनलै आदा आं बेरायबाय थायो नालाय थानो बायो फिसौआ बुरै नोंजों सानफ्रामबो गेलेफाबाय थायो नालाय बुरै संनाय खावनाय दा आंजों गेलेमोनथारिखाय थानो गियो बुरै बुरखाय लानो रोङा नालाय गथ' थाजाबायसै आंलाय आरो बहाबा थांबाय थायो नालाय आंजों थानो मोनैखायनो सिनायिखाय गाबो आंजों थाया नोंहा मालाय जेब्लायबो थानो मोनो नालाय फिसौजों बेखायनोसो नोंखौसो मोजां मोनो रंगिना न'आव दंना गैया रंगिना
रंगिना आं जोबोद गोरोन्थि मावफ्लांबाय आरो नोंखौ जोबोद दुखु होनाय जाबाय लोगोसे आंबो आलाय आथानि जानानै नोंखौनो गोसोखां दिनै आं बेसिम सफैबाय रंगिना आंखौ निमाहा होदो रंगिना आंखौ निमाहा होदो रंगिना आइ सोर जाखो बियो माथो सिनायनो हादिया आङो बेनो आयै नोंनि नोंजामादैया जावैसो आयै हामबाय फिसा आफा आंखौ निमाहा होदो हामबाय फिसा सिखारदो आंखौ निमाहा होदो मा गाबलुं खुग्लुं मा जाखो हा आलासियालाय बबेनिथो रंगिनानि जावैसो बैनाय नोंबो बेखौ जावैसोसो जागोन जावैसो जावैसो नों फैबाय मोजाङानो जाबाय रंगिना नै नोंलाय मानो फरायनायखौ गारनानै बिमा बिफानि एसे गेंग्रुं गांग्रां जानायखौनो रागा जोंनानै न' गारनानै खारनांगौ जाखो सहायनो हानाय गुनानो बिराद गिदिर गुनानै बै समाव नोङो सहायनानै थानो हानायमोनब्ला नै दिनै बेबायदि जानांनाय नङामोन नै जावैसो नोंबो सिमां हामांनो एफा गोजाननिफ्राय फैनानै गुबुननि जायगायाव सासे बर' हिन्जावखौ हाबा लानानै आलाय सिलाय खालामनाया जोबोद गोरोन्थि जादों जावैसो गावनि हिन्जावखौ गारनानै गोदान हिन्जाव नागिरोब्ला बिब्दिनो साजा मोनखायो जावैसो बिनिखायनो दिनैनिफ्राय नोंबो गुबुन हिन्जाव नागिरनायखौ साननो नांलिया बेफोरखौ जालदाब गारदो गुमै नोंबो जोबोद अलसियालै गुमै हौवानि फिसा जानानै आखाइ मुथुनानै हिन्जाव मावनायखौसो जानानै सोलिनो नागिरनाया गावखौनो गाव बादुला खालामना लानायसो जादों नोंनियाबो दिनैनिफ्राय जौ लोंनायखौ गारदो जौआ सुबुंनि सुथुरलै गुमै आबौआबो जौ फाननायखौ दिनैनिफ्राय गारदो गुमैयाबो न'खरनि फारसे गरन्थ लादो दाबो सम दङलै गुमै गावनि जायगायावनो मावनानै थांना थानो थाखाय गोबां राहा दङ हनै माथो मालायालाय गावनि जायगायावनो एम्फौ फिनानै मैगं थाइगं फाननानै बै माबा रेगा आसनियाव खामानि मावनानै गरसे गरनै खामायनानै ग्रें ग्रें रायजो जागासिनो दं माथो गुमैयाबो बेखौनो मावनो लादो नाथायब्ला बै सामस्ला मिस्ट्रिखौ रेन्दाजों हुख्लाबनाय बायदि गोदान लामा लानो नागिरनायावबो ब्लां हुख्लाबदोलै ब्रा